जेब्लानिफ्राय जोंनि जे बड'लेण्ड मुभमेन्टआ आरम्भ जादोंमोन 1987 निफ्राय बेनिफ्रायनो आंबो लोब्बा जाबोनानै गोबां बेबायदि मोजां गाज्रिफोरखौ नुबोनानै आङो 1994 आङो जायगा गारनानै माने आङो बायहेरायाव थांनाय मानसि दिनैसिम आं गावनि न'आव थाहैनो हायाखै माने थांनाय जायाखै माने बायहेरायावनो सेटेलमेन्ट जाबाय आं जि जायगायाव दं दिनै बिटिआरआव बिनि सिगां 20 बोसोर आं बायहेरायाव दंमोन ससियेल वार्कार दा बेफोर गासैखौबो जोंनि जेनाखि सिगांनिखौ जोङो नायबोयोब्ला गोबांथार जाथायफोर जानायजों जोङो गावजों गाव बेबायदि गाज्रि जाथाय जाबोनानै जोङो बिएससिजों एकर्ड जाबाय बिटिसिजों एकर्ड जाबाय दा दाख्लै बिटिआर एकर्ड जाबाय दा बे मोनथाम एकर्डआवबो दिनैहाय जों जेनाखि मोननो गोनां जों दिनै बेखौ मोननो हायाखै बेनिखायनो जेब्लानाखि बे बिटिआर एकर्ड जानानै जोंनि इलेक्सननि उनावहाय दिनै बे मैया बादियाव रिजाल्ट मोनबाय दिनै बायदि आङो बुंदोंमोन बाथ्रा फंसे परिबर्तन सोलायनाय फै जोङो सोलायनायखौ जोङो दिन्थिनि दस्राफोरनो आरो जों गावजों गाव अनलायनानै जोङो क्षमा होलायनानै जोङो लोगोसे जोङो मोननै पार्टिजों जोङो इउपिजों बा बिपिएफजों जोङो मिलायनानै जोङो सरकार दानि होननानै आङो एखेबारे क्लेम खालामदोंमोन दाबि खालामदोंमोन आंनि मोनसे पार्सनेल फेसबुक दङ बेहाय आं ओरैबायदि बुंदोंमोन जोङो मोननै पार्टिजों ज' जानानै अनलायनानै जों दिन्थिनि नाथाय मोननै पार्टिनिबो जोंनि खर' जोंनि बिदा गेदेर महिलारि आरो जोंनि फंबाय प्रमद बिथांमोनखौ दोनना लाबानो जों गेजेरावनो दोनगोन होननानै आं बुंदोंमोन आं मानो फंबाय प्रमद होनदों जाहोना जाहैबाय जेब्लानाखि बिटिआर एकर्ड जानानै 28 जानुवारियाव काजलगाव मिटिं जादोंमोन बेवहाय आङो दंहैयोमोन आङो जौस्राङावबो गाखोदों साइडआवबो दङ आं सोरखौबा वेलकाम खालामनो मोनदों बे समाव बाथ्रा फंसे बुंदों फंबाया आङो दिनै 40 बोसोर जाबाय बेनिखायनो आं फंबाय होननो गाज्रि मोननाङा आंनि 10 बोसोरसोनि गदाय जागोन जिखियानो जाया मानो दिनै जोङो जि मोनबाय दिनै बे मोननाय जोंहा जथेस्थ' नङा आरो जोंनि जेनाखि ओरैबायदि दिनै जोंनि सिटुवेसनफोर ओरैबायदि जाबाय बाथ्राफोरखौ जोङो जुदि खोनासङोब्ला जों जोंनि इउटुबफ्राव जोंनि फेसबुकफ्राव बयबो गोरों जोब बाथ्राफोरखौ बुंनो रावबो रोङि गैया जोंनि इउटुबारफ्राबो गोरों कमेन्टफ्राबो गोरों इट्स पलिटिक्स मोनसे बिराद मोजां मोनसे आसनिसो which is yet to come बेखौ मोनसे आसनि बेखौ मावग्राखौसो पलिटिशियान होनना बुङो नाथाय गाज्रि नङा दिनै जों बेखौ गाज्रिसो नुगासिनो दङ गावजों गाव दिनै नस्थ' जाबाय अब्लाबो गाज्रियावनो थांगासिनो दं आं बेखौ डाइरेक्ट न' होनगोन जोङो पलिटिक्सआव दिनै थगायलायनाय नेम बुंनाया बे नंखाया आरो दिनै जों बेनिखायनो जोंनोहाय सैथो पलिटिशियान राइट पलिटिशियान जे नंगौ जेनाखि आसनिफोरखौहाय मोजाङै मावनाय बेसो राइट पलिटिशियान दिनै बे मानसिजोंनोहाय बेबायदि मानसिजोंनो दैदेनगिरि नांगौ बेनिखायनो जोंनि जेनाखि आथिखालनि जेनाखि पलिटिशियान बेथ' नंगौ थगायलायनाय गावजों गाव बुंलायलायनाय आरो मोनसे आं खोथा बुंनो सानबावनोसै जोंनि इउटुबारफोर जोंनि जेनाखि फेसबुक होग्रा प्रग्रामफोर दिनै गोबां मानसिफोरनो ओरैबायदि बुङो ओरैबायदि गोरों ओरैबायदि कमेन्टफ्रावबो गोरों नाथाय बे जाथिफ्रा माने बुंनायफ्रा माने इसोर गैयि बादि नुयोना इसोरखौनो गिया आरोना बेबायदि जोङो नुयो आरो बेनिखायनो जेसेबांखि नों गोरों बुङा मानो जुदि बे लुखांनाय जायाब्ला माबा मोनसे गावनि बेनिफिसियेल बा माबा मोनसे एसेनि थाखाय जुदि जेबो बुंदोंब्ला आंथ' आं गैखाला आंनि फिसाफ्राबो गैला आं बे खोथाखौ एसे सिगाङाव बुंदों बेनिखायनो आङो जोंनि इउटुबारफोरखौ आङो खावलायदों जाहैबाय सोरबा होनदों मटिभेसनेल स्पिकार माबोरै जों मटिभेसन खालामनो हागोन बेफोरखौ जोङो मोजाङै नायनानै एखेबारे मोजांनि थाखाय जोङो मावनो गोनां जेखिया नाम ला मानो नाथाय क्रिएटिभ जानांगोन आरो बयनिबो थाखाय क्रिएटिभ जानांगोन औ बेनिखायनो आङो बेखौल' बुंनो सानबाय बारा गोबाव आं बुंनाय नंला दिनै जोंनि जेनाखि प्रेजेन्ट सिटुवेसन आं बुंनो थाङोब्ला आं नाम लानोसै बिथां बिक्रमा मोजांनि थाखाय बेयो गोबाव समनिफ्रायनो बुंगासिनो बुंदों जातिनि थाखाय बियो बुंदों नाथाय दिनै बियो दिनै गगावहाय थाहैनो गोनां जादों दिनै बेबायदि मोजां मोजां मानसिखौ जुदि दिनै दोनबाय थायोब्ला अब्ला जोंनि जाथिया मा जागोन आरो मोनसे आं बाथ्रा बुंबावनोसै बै समनि जेनाखि एसे सिगाङाव जेनाखि जोंसार होननाय बेनिफ्राय जनक जेनाखि इनकाउन्टार जादोंमोन फेक इनकाउन्टार बेयाव आङो थांदों मोनसे जोंनि हिउमेन राइट्सनि जानानै आं थांदों आङो सेरफांगुरियावहाय आइसिजों आं लोगो लादों गासैखौबो आं डिटेल्स मिथिगौ बेनिफ्राय आं स्पटआव थांनानै बाथ्रा फंसे आं बुंदों जे जों ओरैबायदि जों खालामनि जोंबो गोजौआव एसे मावबाय थागोन नोंथांमोनाबो एसे माबा खालाम बे समावहाय लैहोर होननाय सोरबा सेंग्रा लैहोर ओरैबायदि ज' जादोंमोन बिराद खुसि मोनदोंमोन आं बुंदोंमोन एखेबारे गोजौसिम थांनो माने सुबिदा मोनसिगोन होनना आं सानदोंमोन नाथाय जेब्लानाखि आं बुंनानै फैयो सासे मानसिनि आं कमेन्टखौ नुबाय औ हिउमेन राइट्सनि फैदोंमोन ओरैबायदि बखि दाब्लेना थांबाय नै बेनिखायनो आङो नायाखिसै आरो फिडबेकखौ बेफोरबायदि जोंनि जाथिया बेनिखायनो खावलायबाय दे आं बयखौबो आङो खुलुमबाय आरो खावलायबाय जोङो जुदि जोंनि गोसोखौ जुदि चेन्ज जायाब्ला जोंनि जाथिया बेबायदिनो थांबाय थागोन
आरो जों मालाबाबो जोङो मोजांखौ जोङो अनुभब खालामनो हानाय नङा बेनिखायनो आं खावलायबाय जोबनायावहाय आङो जेनाखि पार्टिनि नाम लानानै बुंदों आरो आदा महिलारिखौबो आं नाम लानानै बुंबाय आरो फर्मआवबो रंल' होदों ओरैबायदि बहाय गुलाय गुजाय जाबाय बिसोर ओरैबायदि गोख्रों बुंबाय बे थांबाय दा बिनि उनावहाय नै दाख्लै एखेबारे जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिखौनो क'क्राझार इउनिभारसिटि खालामनांगौ ओरैबायदि केस होगोन सुप्रिम कर्ट थांगोन बेबायदि जों बुंजागासिनो दङ आरो दिनै नै नायोब्ला प्रेजेन्ट सिटुएसन सोरखौबा दिनैहाय जेलाव दोननाय सोफिनलायबाय नै साननै साथामसो दिनै बेबायदिया जागासिनो दं बेनिखायनो आं खावलायनोसो सानदों जोंनि जेनाखि बड'लेण्डनि दैदेनगिरिफोर जिखिया जानो दैदेना मानो दिनै जोङो जोंनि फिसाफोरखौ जों नायनो गोनां आं सासे दिनै दैदेनगिरि जानानै जुदि मोनसे सेल्फिशनि थाखाय आङो दैदेनदोंब्ला बा माबा मोनसे मोननो थाखाय आङो दैदेनदोंब्ला जुदि आङो जुदि मोन्थायखौ जुदि आंनि फिसानो जुदि होनो हायाब्ला 60 बोसोर 70 बोसोरावनो आं थैगोन मबाव थाहैनांगोन बै दसे सम हाखराव 7 फुट 3 फुट बा 6 फुट 3 फुट जोंबो थाथ'नांहैगोन नाथाय आं थांनायनि उनाव जुदि आंनि फिसाखौ जुदि आङो लामा दिन्थिलांनो हायाब्ला अब्ला आंनि फिसाया जुदि नस्थ' जायोब्ला अब्ला मा लाब बेनिखायनो आंनि बुंनाया बेनो खावलायनाया बेनो फै जों परिबर्तन चेन्ज होनना बुंनाया जोंनि बे बिखायावसो जों चेन्ज जानो गोनां नङाब्ला जोंनि बर' जाथिनि जेनाखि जारिमिन गुदिनिफ्राय लानानै दासिम आं बेखौ बुंजोबनायनि समाय गैया आरो मा जाहैगोन बेखौबो बुंनायनि समाय गैया बेनिखायनो जों बुजिदिनि फै जों गावजों गाव खोमा होलायनाय एखेबारे जों माबा मोनसे जों मावदिनि ज' जानानै नङाब्ला जोङो एखेबारे गाज्रिनिफ्राय गाज्रि जोङो जालांगोन बेनिखायनो आं खावलायबायल' जोंनि दैदेनगिरिखौ बिसेसकै जोङो गासैखौबो जोङो दैदेनगिरि होननानै जुदि जोङो माखासे गाज्रिखौ जुदि जोङो लाङोब्ला मावलाङोब्ला जों बेखौ जों दैदेनगिरि होननानैबो जों बुंनो हाया बेनिखायनो फै जोङो एखेबारे मोजां दैदेनगिरि जानो जातिखौ अननानै गावखौ अननानै एखेबारे जों मोजाङै जोङो खौसे जानायनि जोङो लामायाव फैदिनि आं बेखौनो बुंनो सानबाय दिनै बे गोदान बोसोरावहाय आङो दाख्लै 1 थारिखआवनो बुंनो सानदोंमोन नाथाय मोनसे उसुबिदानि थाखाय समाय मोनाखिसै आंबो मोनाखै दिनैबो आं गोदान बोसोर होननानै आं बेखौनो बुंनो सानबाय गोदान बोसोरा फैगोन थांगोन नाथाय मालाबाबो बे गोदान जानाय नङा दिनै आं जुदि गोसोआव गोदान जायाब्ला आंनि साननायाव जुदि गोदान जायाब्ला दिनै आङो गावखौहाय जुदि नम्र खालामनो हाब्ला दैदेनगिरि जानानै सासे जाथिनि मावगिरि जानानै दिनै नुखानो जुदि जों बेबायदि सार्तफुर्नआव जुदि थाबाय थायोब्ला अब्ला आंथ' थांगोन आंनि फिसाफ्राबो थांगोन बेबायदि जोंनि बर' जाथिनाव दिनै जागासिनो दङ खिन्थु खोथा गैया लाब जागा आं बे खोथाखौनो आं एसे सिगाङाव बुंदों जेब्लानाखि रिजाल्ट मोननायनि अखानायैनो आं बुंदों लाब लायोहाय फै जोङो अनलायनानै जों लोगोसे जों सरकार दानि होननानै जों सोरखौबा जों मोजां सायख'नानै जोङो सिप खालामनानै जों सरकार दानि होननानै आं बुंदोंमोन आङो लोब्बा गैया राजनितियाव नाथाय जोङो राजनितिखौहाय आं मोनथियो पलिटिक्स व्हाट इज द पलिटिक्स मोनसे बिराद मोजां मोनसे आसनिसो which is yet to come बेखौ मोनसे आसनि बेखौ मावग्राखौसो पलिटिशियान होनना बुङो नाथाय गाज्रि नङा दिनै जों बेखौ गाज्रिसो नुगासिनो दङ गावजों गाव दिनै नस्थ' जाबाय अब्लाबो गाज्रियावनो फैदोंमोन ओरैबायदि बखि दाब्लेना थांबाय नै बेनिखायनो आङो नायाखिसै आरो फिडबेकखौ बेफोरबायदि जोंनि जाथिया बेनिखायनो खावलायबाय दे आं बयखौबो आङो खुलुमबाय आरो खावलायबाय जोंनो जुदि जोंनि गोसोखौ जुदि चेन्ज जायाब्ला जोंनि जाथिया बेबायदिनो थांबाय थागोन आरो जों मालाबाबो जोङो मोजांखौ जोङो अनुभब खालामनो हानाय नङा बेनिखायनो आं खावलायबायल' जोबनायावहाय आङो जेनाखि पार्टिनि नाम लानानै बुंदों आरो आदा महिलारिखौबो आं नाम लानानै बुंबाय आरो फंबाय फंबायखौ बुंदों बेखौहाय जोङो साननि जोङो दसेनि थाखायल' दङ जों परिबर्तन जातिनि बे निउ इयाराव बेनिखायनो बेखौनो खावलायबाय जाहैबाय जोबनायावहाय बै जों ज' जातिनि बेनिफ्राय जोङो गाज्रिखौहाय जोङो एखेबारे फोजोबस्रांनि आरो जोंनि जातिखौ जोङो लुखांनि नङाब्ला जोंखौहाय मन'नो फैगासिनो दंसै प्रग्रामखौ शेयार खालाम जाहाथे गासैबो जोंनि जातिफ्रा बेखौ नुनाय बायदि आरो माबा मोनसे मोननाय बायदि बुंनो गोनां गोबां दंमोन दिनै आं बेखौ बुंबावनोसै दिनै जों एसेयावनो जों गोबां बुजिनि गोबां बुंनानै जुदि जों एसेबो बुजियाब्ला लाब्ला जोंहा जेबो लाब गैया जोङो फै जोङो ज' जातिनि जों खौसे जों जौगालांदिनि